बेसेबां चार्ज लाबा आथि जों साबेसे जागोन दैनिफ्राय फैनायबा हामगौमोनलै खोथिया फुलायनोसै ओइ नों गायमारिनिसै इमान थाब र' मानसिफ्रानो फैगोन र' खाथाम जाना दोङो फैगोन खाम जागोन जोंनो फुग्रोनोसै आरो नैखौ बोखारसैखो अ बोखारदो जेखो माथिनिफ्राय जराय बोखार दे फु माख्रि फु बेरे बेला फुने ओइ खासेलाय आरो फाया न खामजा दं मोजां जात्रा गायनोसै देग्लाय नै दुखियादा खोथिया फुदो पुरसु फुदो बेलाव कमल सरल बर' खैथार जाखोलै 10ता जाबायना ओइ फै साहाखौ लोंग्रोनि फै आदागे र' नों ट्रेक्टर ड्राइभार फिसा मोननांगोनलै लखब साया लखब खैथार जाखोबा 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 31 दासो पासथार खोथिया गोरलैना फुनो हाया जरै आरो बिराद सिंग्रा दावखोदो मा खालामनो उपाय गैया भाई ओइ जोब्बायनो बायल' दंबावो माबा देहानि मेडिसिन लोङोनो बादाम गैला ओइ नै खोजा मिक्सार खोजा बा मालै बिला लुटलि ओइनि पुटलि सेरेब फ्रायानो मा जालाय बिलावनियालाय खोब हजम ओइ नै नाला मोनसे नै बे बिदि बेलाव लखौ आदा दुटा दुआ खाने आखाने फुननि खारनोसै लु कापसाबसे लोंनानि बाग्रा फिसला देरखानाय मोनखोदो मोनखादो बाग्राया फाय दुगियै कापसाबसे ला फाय मा बिसिनिले बाबलाव 100 ग्रा 31 টাকা নামো করতে गाबोन सोरानियाव 6टायाव ओंखार 6टायाव होमबा 5टायाव 6टा बेला जागोन जां बाजै गयलाबो खानसे दोङोबा मावनायखाय जालायबाय नामा बाजैया गयलाबो तारतारि बाजै
Kau aja. Doङो र' बाजैखौ खोन्थिनो र' हाबसोबाय थादो इयो बास देलाबो बाजै गय जानि नों माथो जादै गोलैगोन मोजां जा बाजै गाबोन ओरैनो माबाखौ नियमखौ खालामनानै थां नोंसानिखौ हादिबसन मा नामो सेमा सेमा गावबा गाव सेन थाखायो चूतिया है कौन है ये दाबो जाया जोंनि गामिनि रास्ताया थैखाबायलाय जंगलबारि लेवारि लथ' थैखाबायलाय सोरबा जागोन नामा माबा थाइजोब गल थाइजोबनो नै आं दानि थाइसे जादों नोंसानिखौ नैयाव जि मोजां थाइसे खोरा दोङोमोन नैबे थाइजौखौ बाजाराव लांदोंमोन बाजारनिफ्राय मना जिनानै खोरि लांनायखौ जों दा खननानै लाना फैदों आरो दिनै जेनेबा थाइजौफोरखौ पसन्द नुनानै दिनै खोथियाखौ खैथार फुखो दिनै खोथियाखौ माने 22टा फुबाय जों साब्रैदों बेनि आरो खोथियाबो बाय गाहाय खिन्थु आरो गाबोन सोरानि दोङो मोजां जादिया गाबोन कसेरलानियाव दोङो कसेर होनना बुङो पबितरखौ बिसोरनो जोङो गाबोन फुङावनो जागायहैगोन फुंनि खैथा फुगोन फुंनि 4-5टा आदसा दे होमबालाय न गाबोन लोगो मोनलायसिगोन गाबोन दे लोगो मोनगोन दे बेनो आरो दे होमबालाय